खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजीब बसुमतारी रायमना नेशनेल पार्कनि सिङाव थानाय जा आथियाबारि रेन्जनि ओनसोलाव जा फुंखा बसुमतारी बिथांखौ गावलायनायनि मुङाव इनकाउन्टार खालामनाय बे बाथ्राखौ लानानै एबा बे जाथायखौ लानानै गिबि खेबनि थाखाय गोख्रों फिन जाथाय होदों इउपिपिएलनि दैदेनगिरि दिपेन बर' बिथाङा थारैनो बे समाव खनले सोंलु सिखारोदि नेशनेल पार्क थामहिनबा रायमना बायदि नेशनेल पार्कखौ फोथांनो थाखाय सोरनिबा जिउ फोजोबनानै नेशनेल पार्कखौ फोथांनाय बे आयेनाव लिरनाय दङ नामा थारैनो माब्रैहाय फुंखा बसुमतारी बिथांखौ इनाय अनागारियै जिउ फोजोबखो बेबायदि गोबां मानि बाथ्रा दैखांदों दिपेन बर' बिथाङा बेखायनो बे समाव गोख्रों दाबि दैखांदों दि थाबैनो फुंखा बसुमतारी बिथांनि दुखुथिया नखरनो थार बिजिरनाय होनांगौ होननानै बाथ्रा फोरमायदों रायमना नेशनेल पार्कखौ सिखना जोहोलाव नेशनेल पार्क बायदि मानास नेशनेल पार्क बेफोरखौ फोथांना लाखिनाया गासैनिबो बिबान आरो बे बिटिसि हाग्रा बिफाननि बिबान नाथाय सोरनिबा जिउखौ फोजोबनानै सोरनिबा जिउखौ थेर बेथेर खालामनानै एबा नखरखौ फोजोबस्रांनानै रायमना नेशनेल पार्कखौ फोथांनाय बे आयेनाव गैया गिबियावनो जुदि हमनो हादोंब्ला बेखौ हमनानैसो आयेन बादियै जेलाव दैथाय हरनांगौ नाथाय हाग्रा बिफाना बेबायदि इनकाउन्टार खालामनायनि जेबो मोन्थाय गैया बेफोरबायदि गोबां मानि अजद दैखांनानै बाथ्रा बुंदों दिपेन बर' बिथाङा थारैनो बे समाव गोबाङानो बे समाव सावरायनो गोनां जादों जेम्स बसुमतारी बिथाङा खौरांनि गेजेरजों फोरमायदोंमोन दि गावलायलायनायनि थाखाय बेबायदि फिन जाथाय होफिननो गोनां जादों फरेस्ट बिफाननिफ्राय होननानै बाथ्रा बुंदों नाथाय बियो बेसेबां सैथो दानिया फैदो बिदिब्ला बेफोरबायदि जाथायनि सायाव दिपेन बर' बिथाङा गिबि खेबनि थाखाय माबायदि बाथ्रा बुंदों बेखौ नोंथांमोननि गेजेराव लाना फैदिनि जायखिजाया जि थासारियाव जि माने गुलि गावनाय सोरखौबा जिउ फोजोबनाय सुसाइड बियो आयेन मथे बियो फार्स्ट जानाङा गिबियाव सोरबा जुदि इलिगेलि हाबा मावदोंबा रायमना नेशनेल पार्कआ गोदानै माने हादरारि नेशनेल पार्क हिसाबै फोसावजादों बेनि उनाव सिखना जोहोलाव नेशनेल पार्क जोंहा मानास नेशनेल पार्क बिटिआरआव दंखायोमोन दा बे गोदानै फोसावजानाय नेशनेल पार्कफोरखौ संरैखा खालामनाया जोंनि बयनिबो दायित्व साफ्रोमबो नेबरिं एरियायाव थानाय गोजानाव थानाय बयनिबो रेसपन्सिबोल दा बेखायनो हाग्रा ओनसोलखौ संरैखा खालामनो थाखाय डिपार्टमेन्टआ माने बेखौ दायित्व लानानै हाबा मावदों बिनि प्रटेक्शननि थाखाय हाबा मावदों आरो इलिगेल ट्रि फेलिं बा सोरबा बन लायनो थांनाय बा सोरबा ना गुरनो थांनाय बा सोरबा सिखार खालामनो थांनाय बायदिसिना थासारिखौ जोङो थांनाय समफोराव जोङो नुबोदों आरो बिनि थाखाय जि नेशनेल पार्कआव जिखिनि माने फरेस्ट गार्ड दङ बा प्रटेक्शननि जायफोर दायित्व दङ बिथांमोना बेबस्था लाबोदों खिन्थु रिसेन्टलि दाख्लैयो आरो मैयानि जि घटना रायमना नेशनेल पार्कआव फुंखा बसुमतारी मुंनि सासे यां जोंनि जाखांफुनाय सासे लाइमोन बर' सेंग्राया अबथिरायै बिथाङा जिउ गोमानो गोनां जादों आरो नखरनि सुबुंफोरा बुंदों डिपार्टमेन्टनियाबो बुंदों जे बिथाङा गुलि नांनानै थैदों आरो नखरनिया बेखौ क्लेम खालामदों जे मानो बेखौ इनायै गावथारखो आङो सासे लेमेन हिसाबै साधारन नागरिक हिसाबै देशनि आयेनखौ जों जिहेतु बुजियो आंनि कुइसना बेनो जे बिटिआरआव बिटिसिआव जि फरेस्ट डिपार्टमेन्ट दङ बिनि प्रटेक्शननि दायित्व बिथांमोननि खिन्थु इनाय आरो अनागारै सोरखौबा थोंजोङै गुलि गावनाया बेयो आयेन बादियै बियो थिग नङा आयेना बेखौनो बुङो सोरबा अयनाय इनाय मावदोंबा बेखौ हमनांगौ बेखौ तदन्त खालामनांगौ बेखौ एरेस्ट खालामनांगौ बिनि उनाव जुदि बे दायनिगिरिब्ला बेखौ जेलाव हरनांगौ आयेन बादियै बियो आयेननि गन्दियाव बियो साजाखौ मोनगोन खिन्थु सोरखौबा नोङो सुसाइड थोंजोङै गुलि गावनाया बे आयेनखौ गावनि आखायाव लानाय आरो बेखायनो जि घटना जादों जाय नखरा दिनै सासे सेंग्रा गावनि फिसाला गावनि फंबाय दिनै गोमा जाबाय बे नखरजों आङो दिनै दुखुआव बाहागो लाफादों आरो लोगोसे जि घटनाखौ खालामबाय बिनि सायाव हाइ लेभेलनि मोनसे इनकुवेरि जानांगौ कारन सासे मानसिनि जिउ जोबदों मानसिया थैबाय जोब्बाय बिनि उनाव माबा मोनसे कम्पेनसेसन होगोन बेबायदि खोथाजों सहज आरो साधारन खोथाजोंनो सासे मानसिनि जिउनि बेसेना माने मालाबाबो रुजुजाया बिथांनियाव दाय थानो हानाय बन लायनो थांदों दंफां दाननो थांदों मा कारनाव थांदोंमोन आरो बोरै बबे सिटुवेसनाव थैनो गोनां जाखो बेखौ बिटिसिनि फरेस्ट डिपार्टमेन्टआ स्पष्टीकरण होनांगौ आं बेखौनो दाबियो आरो कुनु कारनाव जाहाथे इलिगेलै हाग्रा दाननाय
बा इलिगेलि हाग्रा ओनसोलाव माबा मोनसे खामानि मावनाय जिफोर प्रटेक्टेड एरिया बेखौबो आङो मालाबाबो सापर्ट खालामा बिनिफ्राय गोजानाव थानांगौ जोङो बे ओनसोलफोरखौ प्रटेक्सन होनांगौ फारसेथिं सोरबाया इलिगेल मावदों होननानै बेखौ थोंजोङै गुलि गावनाया बे इनाय आरो बे आयेननि बेरेखा आरो बिनि थाखाय मोनसे तदन्त जानांगौ दुखुथिया न'खरा बिनि न्याय आरो जास्टिसखौ मोननांगौ आं बेखिनिखौनो बुंबाय